खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम सोरखारनि कालचारेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ महरगिरिफोरनो शिल्पी पेन्सन होनो थाखाय फोसावबाय 8,000 राङै दानफायाव होनो थाखाय फोसावदों 2024-25आव महर होनाय आरो हारिमुआव खामानि मावनायनि थाखाय महरगिरिफोरनो पेन्सन होनो थाखाय फोसावदों जेराव बर'नि माखासे महरगिरिफ्राबो शिल्पी पेन्सननि थाखाय सायख'जानो हादों जेरै थियेटाराव खामानि मावनायनि थाखाय 77 बोसोर बैसोनि चन्द्रकान्त मुसाहारि बिथांनो शिल्पी पेन्सन होनो थाखाय फोसावबाय बिथाङा बजालिनि थागिबि बिथांजों लोगोसे थियेटाराव खामानि मावनाय मेथाइ रोजाबनाय कमेडि बेयाव खामानि मावनायनि थाखाय टिपु नार्जारी बिथांनोबो शिल्पी पेन्सन होनो थाखाय फोसावबाय बिथाङा 64 बोसोर बैसोनि आरो बाक्सानि थागिबि थिग बेबायदिनो मोसानायाव खामानि मावनायनि थाखाय 70 बोसोर बैसोनि दिलीप दास बिथांनो शिल्पी पेन्सन होनो थाखाय फोसावबाय लाइट आरो साउन्डआव खामानि मावनायनि थाखाय 62 बोसोर बैसोनि आंघना हालय बिथांनोबो शिल्पी पेन्सन होनो थाखाय फोसावबाय ताल आरो खलनि थाखाय 74 बोसोर बैसोनि गुणेन्द्रनाथ ज्ञाना बिथांनोबो शिल्पी पेन्सन होनो थाखाय फोसावबाय बेबायदिनो गोबां महरगिरिफोरनो शिल्पी पेन्सन होनो थाखाय फोसावबाय आसाम सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि सोलोंथाइनि गोबां जेंनाफोरखौ लानानै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजों सावरायदोंमोन सावरायनायाव मा फिथाइ मोननो हादों बेनि सोमोन्दै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि बर' बिजोंनि गंसे 100 हायार सेकेन्डारिखौ आपग्रेड खालामनायनि बेलायाव गं 54नियाव पस्ट क्रिएशन आरो एपइन्टमेन्ट खालामनो थाखाय खोथा होदों बर' बिजोंनि गं 35 मडेल हाई स्कुल लुनो थाखाय खोथा होदों लोगोसेनो उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पासाव पस्ट क्रिएशन खालामनो थाखायबो खोथा होदों होननानै फोरमायथियो बिथाङा आसाम स्कुल एडुकेशन बर्डआव एकाडेमिक अफिसार नांगौ होननानैबो बुंनाय जादोंमोन दा सानथामनि गेजेरावनो एडभार्टाइज होनो थाखायबो खोथा होदों लोगोसेनो SCERT-आव एसिस्टेन्ट डाइरेक्टर पस्ट क्रिएट खालामबाय होननानैबो फोरमायथियो ओजोंहाय फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायाव सावरायनायाव गोरोबलायाखै बेखौ थाबैनो जाहाथे जेंनाखौ सुस्रांनानै होयो बेनि थाखाय खावलायदों आरो आसाम सरकारा जाहाथे स्टेप बाय स्टेप बेनि जेंनाखौ सुस्रांनानै होयो बेनि थाखाय सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा 21 जानुवारियाव आसाम बन्द थागोन आख्रासुजों लोगोसे कच राजबंशीनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा लोगो नांनानै 21 जानुवारियाव आसाम बन्द फोसावदों श्रीरामपुराव थानाय आन्चलिक आख्रासु मावख'निफ्राय खौरांगिरि मेल हांख्रायनानै बेनि सोमोन्दै फोरमायथिदों आलादा रायजो कमतापुर रायजो ST दाबि आरो KLOनि गोजोन गोरोबथानि सावरायनाया गोलाव समनिफ्रायनो नांथानानै दङ बेनि सायाव सरकारा जेबो गोसो गैया होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बेफोरखौ लानानैनो कच राजबंशीफोरनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों लोगोसे आख्रासुआ फैगौ 21 जानुवारियाव आसाम बन्द फोसावदों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा जाहाथे बेखौ फालियो बेनि थाखायबो खावलायहरदों आख्रासुनिफ्राय मख'नो गोनांदि 21 जानुवारियाव आसाम बन्द फोसावदोंब्लाबो स्कुल कलेजआ बन्द थानाय नङा लोगोसेनो एम्बुलेन्स सार्भिस बायदि इमार्जेन्सि सार्भिसआ बन्द थानाय नङा नाथाय बेफार फालांगिया बन्द थागोन बर' रायजो राजाफ्रा बड'लेण्ड मोनाब्ला गोजोननाय नङा बे खोथाया थारैनो सैथो बड'फानि सिमां आलादा रायजो बड'लेण्डखौ नांगौनि थाखाय दिनैसिमबो जांख्रिखांनो थागथियारि माखासे आफादफोरा अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनाबो बड'लेण्ड रायजो नांगौनि थाखाय जांख्रिखांनायखौ फोरमायथिदों खौरांगिरि मेल हांख्रायनानै बिथांमोनहा फोरमायथिदों दि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना गोदानै जांख्रिखांनो बाध्य जादों बा गोनां जादों जाय काउन्सिलखौ लानानै BTC बा बिटिआरखौ लानानै दङ बेयो साक्सेसफुल नङा बा जाफुंसारनाय नङा आरो बेजों जोंहा जेबो मुलाम्फा जाया बेयाव बोख्लायनो हाफिननाय बा सिफायफिननो हानायनि गोहो दङ फुल प्लेजेड नङा बेनिखायनो जोंनो फुल प्लेजेड नांगौ होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो बेयाव रायजो राजाफ्रा जाहाथे मदद होलायो बेनि थाखायबो खावलायो लोगोसेनो बिथांमोनहा बुंथिबावदि राजखान्थिखौ जोंनो नांगौ नाथाय राजखान्थिनि लामाया आलादा बिथांमोनहा माखासे सुक्ति खालामबोबाय बेनिखायनो बिफिननो हाला आरो बर'नि जानानै गोख्रोङै खामानि मावनो हाला बिथांमोनहा गासै हारि माहारिनि जानानै खामानि मावनो नांगौ बेनिखायनो बर' हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावनो ओंखारदों मानोना बर'फोरा मावाब्ला गुबुना मावनाय नङा होननानैबो बुंथियो आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ लानानै दिल्लीयाव थांनानै 6 मन्थ्रिफोरखौ लोगो हमनानै गांद' मेम'रेन्डाम बा गोसोखां बिलाइबो गथायदों ट्राइबेलनि मन्थ्रि जुवेल अरामखौबो लोगो हमदों होननानै फोरमायथिदों बेखायनो रायजो राजाफ्रा जाहाथे मदद होलायो बेनि थाखाय खावलायो बिथांमोना बर'फ्रा गोलाव समनिफ्रायनो
आलादा रायजो दाबि खालामबोदों नाथाय बर'फ्रा दासिमबो बड'लेण्डखौ मोननो हायाखै जेराव गुबुन गुबुन रायजोफ्रा दाजालांबाय बेखौ मन्थ्रिफोराबो मिथिगौ आरो दुखु मोननाय फोरमायथिदों होननानैबो मिथिहोबावदों। गोरबोआव थानाय आइजोफोरनो 21,000 रां होगोन। बिजेपिआ जुदि सोरखाराव फैयोब्ला गोरबोआव थानाय आइजोफोर अदेबानि प्रेगनेन्ट आइजोफोरनो 21,000 रां होनो थाखाय रादाय होदों। मख'नो गोनांदि फैगौ 5 फेब्रुआरियाव गोदान दिल्लीआव बिधान सभा बिसायख'थि जागोन आरो 8 फेब्रुआरियाव बेनि काउन्टिंआ जागोन। आइजो भटारफोरखौ गावसोरनि आखायाव लानो थाखाय बायदि बायदि नोजोर फोसावदों बिजेपि दोला। बिजेपिजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आम आदमी पार्टी कंग्रेस बेफोर राजखान्थि दोलोआबो फोसावदों। थिग बेबायदिनो बिजेपि राजखान्थि दोलोआबो आइजो भटारफोरखौ गावसोरनि आखायाव लानो थाखाय गुबुन गुबुन नोजोर फोसावदों। बेनि मादाव गोरबोआव थानाय आइजोफोरनो 21,000 रां होनो थाखाय फोसावदों। लोगोसेनो महिला समृद्धि योजना बिथांखिनि गेजेरजों दान मोनफ्रोमबो दिल्लीआव थानाय आइजोफोरनो 2,500 राङै होनो थाखाय फोसावदों आरो बेखौ सोरखाराव फैयोब्ला गिबि केबिनेटआवनो पास खालामगोन होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो एलपिजि सिलिन्डारनि बेलायावबो गरिब सुबुंफोरनो 500 रांनि साबसिडि होगोन। दिवाली बा हलियाव मोनसे गेस सिलिन्डार फ्रि होनाय जागोन। लोगोसेनो मातृ सुरक्षा बन्दना योजनानि गेजेरजों मोनद' निउट्रिसनेल किट्स होगोन होननानै रादाय होदों बिजेपि दोलोआ। बिटिसिनि कलाइगावनिफ्राय खैराबारि थांनाय लामाखौ बानायनायाव थिकादारा मोजाङै बानायैखौ लानानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2019 मायथाइयावनो बेयाव पाक्का लामा बानायनाय जागायजेनदोंमोन नाथाय गोलाव बोसोर लामा बानायनायनि खामानिया बन्द जानानै दंमोन। दा गोलाव बोसोरनि उनाव खामानि मावनायखौ फिन जागायफिनदों। गासै 4 किल'मिटार जानथाइनि लामा नाथाय बेयाव थिकादारा जेबो लामाखौ साफा खालामग्रोआलासे अदेबानि हाद्रि बाला आरो दाखोर दालाखौ जेबो साफा खालामग्रोआलासे थाव लुनानै थोंजोङै ब्लेक टपिं होदों जायजों लामाया दान्दिसे समनि उनावनो गाज्रि जागोन होननानै फोरमायथिदों आरो लुखानाय लामाखौ थारला बोखानानैबो खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बिफाननिफोरखौ फैनानै बेयाव नायफैनो थाखायबो खावलायहरदोंमोन नाथाय बिफाननिफ्रायबो फैनानै जेबो नायफैयाखै होननानै फोरमायथिदों। दिलीप सैखिया बिथांनो बिजेपिनि आफादगिरिनि बिबानखौ गथायनाय जाबाय। बाजपेयी भवनाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिजेपिनि दैदेनगिरि दिलीप सैखिया बिथांनो बिजेपिनि आफादगिरिनि बिबानखौ गथायनाय जाबाय। सिगांनि समाव भवेश कलितामोन, दा रायजोनि बिजेपिनि आफादगिरिया दिलीप सैखिया जाबाय। बिबान गथायनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो मिरुनि बिजेपिनि गोबां मन्थ्रिफोरानो बेयाव बाहागो लादों। गोदानै बिबान लानानै दिलीप सैखिया बिथाङा बेखौनो बुंथिदों दि बिजेपिनि आफादगिरिनि बिबान मोननायनि उनावनो बिसायख'थि जागोन। गिबियाव पन्चायत बिसायख'थि जागोन, बेनि उनाव बिटिसि बिसायख'थि आरो 2026आव आसाम बिधान सभा बिसायख'थि जागोन। बेफोर बिसायख'थियाव आं गोख्रोङै बाहागो लागोन आरो रायजो राजाफोरजों सोमोन्दो बानायनो थाखाय खामानिखौ मावगोन होननानै बुंथिदों दिलीप सैखिया बिथाङा। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।